खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैबो आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसे अननाय बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर आङो गामियाव थांनो नागिरदों बेखौनो नोंथां मोजां शेयार खालामदोंबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों। हेल' लोगोफोर नै आं न'आव मोनफैबाय जास्ट न'आवहा दासो मोनफैबाय ओमफ्राय आलासिबो फैदों आरो जाहोनाव लोगोफोर। बाबाया माला थांदोंमोन नोंसानावहा आदा माना माला थांदोंमोन? मैया न' होमबा हर थालायदों इयो। बा इया सिरि सिरि थांलायो। थाबायना थांनाय ना माबा आलासिबो फैदो लोगोफोर जाहानि माबा आरोना बिहावनि ओमफ्राय बिनानावनि फिसाला ओमफ्राय आं आरो मालाबाबो नुफेराखै नालाय आगै होननानै लिंफ्लांदो गिदिरफोरसो जायोनो दासो मोनफैदो। सोरनाव लायनो थांदो गाइखेरखौ आयै? गाइखेर आन्था बिस्कुट लाबोनो खानांगौमोन। लोगोफोर अरावहा साहा फुदुंबाय थादो गेस गैया गेसा जोबदो नै थेख्लायाव। साहा लोंनोसै राननानै लोगोफोर गाइखेर साहा। लोगोफोर आङो गिलासाव लोंनासो मोजां मोनो जेसेबांखि गरम जाया मानो आङो साहाखौ कापाव लोंनानै बारा मोजां मोना आरोना कापावहा थाबनो सुयो नालाय गुसु जायो ओमफ्राय आं गुदुं गुदुं थाबासो मोजां मोनो साहाखौ गुदुं गुदुं लोंबासो माने गुदुं गुदुं थाबा गुदुं गुदुं लोंबासो साहा लोंनाय बायसा मोनो आरो कापावनो लोङो माबा गिलासाव बांसिन लोङो आं न'आवबा ओमफ्राय मालायनाव थांबाथ' आरो जेराव होयो इयावनो लोंनांगोन ना। ओमफ्राय नमकिन संख्रि गोनां बिस्कुट संख्रिनि बिस्कुट बाबा मोनो कापाव होदो आलासिफोरनो ओमफ्राय आं गिलासाव लोंदो। लोंखांबाय लोगोफोर आंनि माबायाव आरोना चेनेलावहा सानैसो आगैमोन आरोना आब' आं नोंथांनि निउ साबसक्राइबार आंनि चेनेलखौबो प्लिज साबसक्राइब खालामना हो होननानै कमेन्टआव हरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बिथांमोननि कमेन्टखौ आङो रिप्लाइ होनाय जायाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय खिन्थु आं आगैमोननि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदों इउटुब स्टुडिअ थांनानै नायहैनो हागोन आगैमोना। ओमफ्राय आङो खालि रिप्लाइखौ माने कमेन्टखौ रिप्लाइ हराखै आरोना आगैमोना कमेन्ट हरनायखौ आङो रिप्लाइ होनाय जायाखै मानोना आं जुदि रिप्लाइ होयो आगै लोगोसे आं साबसक्राइब जागोन लोगोसे ओमफ्राय आगै नोंथांमोनहाबो आनसाबस्क्राइबार जागोन आरोना लोगोसे ओमफ्राय बेफोरबायसा डाइरेक्ट साबसक्राइब खालामना हो होननानै कमेन्ट दानिया माबा हरबा माने साबसक्राइब खालामना होबा आनसाबस्क्राइब जायो आरोना आगैमोन बेनिखायनो आं नोंसोरनि कमेन्टखौ रिप्लाइ होआखै खिन्थु आङो नोंसोरनि माबायाव चेनेलाव थांनानै साबसक्राइब खालामना होदो दे आगै होआखै होनना सानदों आङो खालि आङो रिप्लाइखौ हरनाय जायाखै आरोना मानोना बेफोरबायसा रिप्लाइ होबा इउटुब थिंनिफ्राय माने गोदान आपडेट खालामदों नालाय जाय माने साबसक्राइब बिहरो बिनिखौ कमेन्टखौ जुदि आं रिप्लाइ होयोब्ला नों आगैनियाबो आनसाबस्क्राइब जागोन लोगोसे आंनाबो आनसाबस्क्राइब जागोन ना लोगोफोर। ओमफ्राय आं बेनि सायाव आं भिडिअ बानायदोंमोन मानि थाखाय आनसाबस्क्राइब जायो किसुमान कमेन्टनि थाखायनो जोंनि चेनेलाव आनसाबस्क्राइब जालांबाय थायो ओमफ्राय आगैया नायाखै जानो हानाय थांनानै नायहैनो हागोन भिडिअखौ बेनिखायनो आङो आगैमोननि किसुमान साबसक्राइब खालामना हो होननायनि आङो माबाखौ कमेन्टखौ आङो रिप्लाइ होआखै दे आगैमोन हामा मोननाङा आरोना आब'आ रिप्लाइ होआखै सबनिखौबो होदों आंनिखौल' माने रिप्लाइ होआखै होनना साननाङा दे आगै। ओमफ्राय आङो खिन्थु साबसक्राइब खालामना होदों आरोना आं बयखौबो सापर्ट खालामो बयखौबो आङो साबसक्राइब खालामना होयो खालि माने दा कमेन्टनि रिप्लाइखौ होनाय जाया मानोना आं बिनि सायाव भिडिअ बानायखानाय दोङो नायथांना आगै आं बेखौनो आङो बुंबाय आरोना माने रिप्लाइ होनाय जायाखै नालाय भिडिअखौनो आं बानायनो होननानै सानबाय आगैया आरो सोरबा होनदोंना मानो साबसक्राइब खालामाखै आं साबसक्राइब खालामना होगोन र' नोंनिखौ होननानै बेफोरबायसा कमेन्टबो फैदोंना बेनिखायनो आङो कमेन्टखौ रिप्लाइ होनाय जायाखै नालाय बेनिखायनो भिडिअआवनो बुंबाय आरोना आगैमोन आं साबसक्राइब खालामाखै होनना साननाङा दे आगैमोन एसे आङो थिखाखै दे नोंखौ बे गरम फिसालाखौ स्कुलाव नागारबा सुटि जागोन 12:30 थांसै आरो दा लोगोफोर जा सान्दुं गोसा लोगोफोर थांनो ओंखारबाय आं न'आव। हेल' गाइस आं मोनफैबाय ओमफ्राय आङो दा जेरावहा थायो आरोना भारा थायो बिसानि लामा खाथियावनो खोरदै दंफां फांसे दोङो ओमफ्राय आं दा बेखौ जा गरम नांनायखाय जानो नागिरदों खोरदै बिखिया जा गोदैखा आरो आं दा बेखौ हाननानै जानोसै
नोंथांमोना जायोना जाया खोरदै मोखि आं जानानै जा मोजां नाङो खा नालाय गोथांखौ हान नै हानबायनो जाहाया आं थाइसे साखिना नायनो र' थाइसे जाखादां बारा गोखै नङा दसन गोदै भगबा खोरदै मोखि हाननानै दिनै बेरेसो दोजासिगौमोन आं नुनोनो थायाखै बेरे थिंख्लियाव बासा लुना दङ आयु गिथाव बाथावनो आइया खोन्थिनायखायसो नै लोगोफोर आयु मा जागौमोन दोना होनायबा सेसखामोन मा होनो इखौ बेरे थिंख्लि ना मा होनो नै नुदोना लोगोफोर डेन्जारेस बुस्थु आं नुनोनो थायाखै बेखौ आयु खाथियाव थांनायबा मा जागौमोन दोजाना अबस्था गैया जागौमोन आयु नुनो थायाखै खोरदै मोखि जानायनि सक्करावनो होनदोना नैया नुनो थायाखैमोन आं लोगोफोर दासो नुदो एसे जेब्लाबो इथिंनो थांलाय फैलाय खालामो खोरदै मोखि हानना जायो नुनो थायाखै आं दिनैसो नुदोंना जि गिथावथावखा जालालै आं इनि माबाखौ हाननानै खोरदै मोखिनि सक्करावनो दोजासिगौमोन ना लोगोफोर आं नुनो थायाखै मा जागौमोन आयु गिथावथावनो गोमोनासो गोदैखा जानोसै थांनोसै टाटा बाय बाय दंफांखौनो आं दिनैनिफ्राय आङो सानसेबो नुवाखै दिनैसो नुदोंमोन लोगोफोर माने दिनैसो नुबाय आरो दा आं सानसेबो नुवाखै नेयाव बेरे थिंख्लि दोङो होननानै लोगोफोर न'आव मोनफैबाय आरोना बरमायावहा नै लोगोफोर आङो बे बारलि बेदरखौनो न'आव लायनो थांदोंमोन ओमफ्राय न'आव जाहा सादोंमोन नालाय बारलि ओमफ्राय नांदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो न'आवबो गारबोदों आंबो एसे लाबोबाय नैया लोगोसे खान्थालबो न'निफ्राय लाबोदो न'आवथ' गैया खान्थाला ओमफ्राय जाहा बाबाया आलासिनि न'निफ्राय लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय थाइनै लाबोदोंमोन बेखौनो आं इयावहा बरमायाव थाइसे लाबोबाय ओमफ्राय न'आव थाइसे दोङो बेखौनो लायनो थांदोंमोन आं लोगोफोर न'आव ओमफ्राय जा मेंखाबाय लोगोफोर स्कुटि सालायदोंमोन आङो स्कुटि सालायनायबाबो मेंनाय मोनो लोगोफोर बेलेगफोरा मेंनाय मोनो ना मोना प्लिज कमेन्टआव खोन्थाहर मानोना स्कुटि सालायबाबो जाम्पिं जायो नालाय ओमफ्राय आं जा मेंखाबाय आरोना ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ लोगोफोर एसेयावनो दोनथ'बाय ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबोरै नांगौ प्लिज कमेन्टआव खोन्थाहर मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयार कमेन्ट खालाम ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर लोगोसे जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच गासैखौबो होमबा दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय